जाय जा बियाय जामायजो होनलायलायो आरो बे जाथारनाय जाथारि बे उननि खोथा हेलो लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव दिनै जोङो आलासि जानो थांनो नागिरदों नै रेडि जाबाय जामायजो बेरला इउटुबारनि न'आवहाय मानो होनना बुङोब्ला जामायजो बेरलानि हासबेन्डआ मार्चनि 6 तारिखआवनो फ्लाइट गाखोसिगोन काश्मीरावसो थायो आर्मि मावो दा बेनिखायनो बियाया 6 तारिखनि सिगांनो फै होननायखाय जोङो दिनैहाय थांनो ओंखारबाय रेडि जाबाय नै दा मेदामबो थांफागोन नै दा थांसिगोन नै जोंना मेदामाबो आरोना रेडिसै दा थ' चलो दा फाइनाली सफैबाय आङो जामायजो बेरलामोननि न'आव आरोना नोंथांमोनाबो नायफालांदो न'आ बेनो आरोना नै ओरैबायदि मोजांखा नै दा न'आ बहुद दं आरोना बिसिना बिजनियावबो दंखायो ओरैहाय अभार ब्रिजनि ओरै गाहायथिंजाय दङ बिल्डिं लुगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बलांगुरियावबो दंखायो न'आ एभेलेबेल आरो नै गय बागानफ्रा नायदो ग्रिम ग्रिम आरोना खमला बागान जेरैजोंबो आरो नै नायदो ओमफ्राय नै ओरैहाय बियाया आरोना दे नै थांथारसिगोन खय तारिखआव होनदों बियो 6 तारिखआव ने औ दा अबाव दं होनदों जम्मु काश्मीराव ने आच्छा नोङो खय बोसोरसिम जाखो जेनेबा आर्मियाव 22 ने 22 बोसोरखासै ने रानिं आच्छा दे दे रिटायार जानांगौ जानोसै ने बावला ओमफ्राय नै जामायजोआ नायदो दे जों लानोसै ओमफ्राय नै बेयो मा होनदोंमोनलाय बिजावजालि दे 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 थेंक इउ ओमफ्राय नै बाबु नुनानै उनफ्रा मा गोजा जानायलै आयु दे ओरैबायदि आरोना थ' होमब्ला हाबलांनोसै नै माहाजोनथारलै मालाय न' जोंना बाबु आरोना मा क्लास बाबु 2 मोजां फरायदे IPS जानांगौलै दे गासैबो सिख्लाफ्रा दाख्लायजोब्बाय आरोना नै ओमफ्राय नै बेयाव दङ आयं दे आयं दे फैसा लानोसै दे नैबे आयं दे ओमफ्राय जोंना आयं सासेया अबावबा दंहैयोनो दा बेनो आरो औ दे दा लोगोफोर जागासिनो दङ जोङो नै जामायजो बेरलानि न'आव आरोना जा होफैबाय बे ओरै नै ना आरोना बियो फुख्रिनि ना ओमफ्राय नैबे दाउ बेदर ओमफ्राय लोगोसे दङ नै अमा बेदर गोरान ओमफ्राय नैबे मा होनो लाफा फ्राय ओमफ्राय नै आरो बेजों लोगोसे दंबायो ना बाथोन ओमफ्राय दालि बहुद जाबाय आरोना नै बियायाबो होबाय औ 6 तारिखआव थांफिनसिगोन औ काश्मीराव ना औ ओमफ्राय नै जोंनाबो मेदामा जाबाय आरोना होबाय बे जाखांबायानो जाखांबाय स्पिडथार मालाय दा ओरैबायदि जाबाय आरोखि दा साननैसोनि जानाङा बायदि मोनलायबाय आङो फुरा दा आङो जामायजो बेरलानि न'आव सफैना ओरैबायदि गोजोननाय मोनबाय ओरैबायदि जाहोखाबाय अमा बेदरा आलदा गोरान दाउ बेदर ओमफ्राय बेजों लोगोसे एकदमबारे ना फ्राय बहुद जाबाय आरोना दा गोजोननाय थाबाय बेबायदि आंखौहाय परिश्रम खालामनानै जाहोनायनि थाखाय ओमफ्राय दा जामायजोआबोथ' चेनेल खुलिदों मा साननानै खुलियानो जेनेबा आङो ओरैनो जेनेबा फ्रि जायो खोमा आंना जेनेबा माइन्डफ्रा एसे बेफोरबायदियाव ओंखारोबा बिदि साननानै आङो बे चेनेलखौ खुलिदों आरो ओमफ्राय जाहाथे आं अबेबा थांनाय आरिनाय ब्लगफोर लाबोयो मालाबा आङो गथ'फोरखौ आंनि चेनेलाव मोसाहोयो एसे साहस बारियो खोमा मायो खोमा होननानै कभार डान्स मोसाहोयो आरो आङो ओमफ्राय बिदिनो न'खरनि बिदिनो ओरै आइखौ जोथोन लानाय मालाबा संनाय खावनाय बेफोरखौनो आङो ब्लग महरै लाबोयो आरो भिडिअ महरै लाबोयो दा बेबायदिनो जोंना जामायजोआ ओरैबायदि बिखुनजोफोरखौबो ओरैबायदि जोथोन लायो
दा बेफोरबायदि मानसि हिसाबै जोथोन लाखानांगौ अननाय होयोब्ला अननाय मोनफिनो दा इसोरनिफ्रायबो बोर मोनफिनगोन दा बेफोरबायदि आरो दा बेजों लोगोसे आरोबाव होनखाबाय उन्दैसा गथ'फोरखौबो मोसानाय मानाय फोरोङो एसे साहस बारायनायनि होननानै आङो मोसाहोयो आरो दा जोंनि एक्चुअली जोंना बेफोरबायदि गामि ओनसोलफ्राव थानाया गोबाङानो सोरबा बायदिया रोंनानै दं आं सानो आरो दाबो आंनि चेनेलाव सोरबाफोर जेनेबा जोंनि गामिफ्राव ओरैनो मोसानो गोरों जानानै थानाय जेनेबा मोसानाय जेनेबा नुसारजायाखै बेफोरखौ आंनि चेनेलाव सोरबाया मोसानो होनोबा आङो बेखौ मोसाहोगोन आरो खस्थ' खालामनानैबाबो आं भिडिअ बानायगोन मोसाहोगोन आरो दा बेबायदिनो बानायलांबाय था ओमफ्राय दाथ' चेनेलाबो मनिटाइज जाबाय रायजो राजानि अननायाव आरो बयनिसिमबो बेखायनो आङो थेंक इउ बावो दा आंखौ जाहाथे आरोबाव गोजौआव थांनो होबावो सापर्ट होबावो बेखौ आं आसा खालामो आरो दा बेनिखायनो आंबो रिकुवेस्ट खालामहरनायसै जेसेबांनाखि आंखौ मोजां मोनग्रा आंनि चेनेलखौ नायग्रा जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर प्लिज अननानै बे जामाइजो बेरलानि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हरनो हागोन बियो बेबायदिनो मोजां ब्लगिं भिडिअबो लाबोयो ओमफ्राय बेबायदिनो खोनाखाबाय मोसानाय मानाय कमेडिबो लाबोयो आङो ओरैनो कमेडिबो लाबोयो बहुत इन्टारेस्टिं हिन्जाव जायो आंनो हौवा जायो बेफोरबायदि कमेडिबो लाबोयो आरो आङो दा नोंसोरो लाबोबाय थाबावगोन आङो कमेडिखौबो बिराद खालामनो इन्टारेस्ट मोनदों आङो दा बेनिखायनो सापर्ट नांगौ रायजो राजानि सापर्ट नोंथांमोननि अननाय मोनोब्ला बेबायदिनो जौगालांनो हायो इन्टारेस्टिं मोनो मोजांनिफ्राय मोजांसिन लाबोगोन आरो बियो दा बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों आङो साबस्क्राइब खालामनानै हर नायजायोबा आरो आंनिखौ साबस्क्राइब खालामनानै होयोबा सापर्ट होयोबा आरो आंबो गोसो दुंखांनाय मोननानै आरो साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो नाजाबावगोन आरो आङो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बियो एभरिडे माने लाइभआव थायो नोंथांमोनाबो लाइभआव आरामसे थाफानानै रायज्लायनो हागोन आरो आंजों मोखां बायदि रायज्लायनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन फ्रिखा बयजोंबो रायज्लायगोन आरोखि ना बेखायनो आङो खावलायदों आरामसे लाइभफ्रावबो थाफानो थाखाय आरोखि आं बिदि जेनेबा सोरबा लोगो जानानै आंनि न'खराव फैयोबा आं बेखौ आलासि महरै सिबिनो मोजां मोनो आरो ओमफ्राय आसा खालामबावो सोरबाफोर गिदिर इउटुबारफ्राबो आंनि न'आव फैयोबा आङो इनभाइट खालामगोन आङो बरायगोन जाहोहरगोन आरिहरगोन आरो आङो आलासि महरै सिबिगोन आरो आङो आं एक्चुवेलि आंजों गोबां लोगोफोर फैफागौमोन मानो होनना बुङोब्ला आं एसे संनाय खावनायाव एसे परिश्रम मोनो हिसाबैहाय आं लाबोफाथ'नाय जायाखै फार्स्ट टाइम हिसाबै जेनेबा नेक्स्ट टाइम लानानै फैदो ट्राइ खालाम दा गोजोननाय थाबाय जामाइजोनिसिम आंबो दा आंनि न'सिम फैनायनि थाखाय जाय बियाय जामाइजो होनलायलायो आरो बे जाथारनाय जाथारै बे उननि खोथा जोंहा बिराद मोजां मोनो बियाय जामाइजो होनलायलायनो आरो बिदिनो होनलायलायो जोंहा नै आब'मोनाबो फैदोंमोन दा जों थांसिगोन आरो ना